आंनि मोजां मोननायखौ सिरि सिरि हाय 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 सिखला सासे नुबोलानो मा जाबावगोनथाय बारि खनानि मैद्रु नङा बेखौ मोनसिखा हायो नों बबेनि नों राजखुंग्रि सिनाय हां मोनबाय आं बबेबा लामा दथायाव लोगो मोननाय बादि मोनबाय आं बबेनि नों राजखुंगुर सिनाय हां मोनबाय आं बबेबा लामा अनजालि नों मानोबा आंनि सेर सेर गावहांनिहां थाबाय थायो होनबा आंनि गोसोआ दि मा लुबैदों नों मानो जेबो मिथिया होनबा दानि सिख्लाफ्रा सि दानो रोंला अखां गाफा खबाइफा दानि सिख्लाफ्रा दख'ना गानला अखां गाफा जेखाइफा सना नोंहा बिब्दि नङा सना नोंहा बिब्दि नङा मा जाखो बेलाय बबेनि गथ' जाखो बेलाय हाबा मोननानै लाना फैखो नोंलाय सोरबा सिख्लाखौसो हाबा खालामनानै दोननानै बे गथ'खौ लानानै फैदों नामा नोंलाय बिदि नङालै बिदि नङा फाग्ला बोराय ओइ बुरि आंनि खोथाखौ खोनासंलै मा